हेल' लोगोफोर सनाफोर, आङो दिनै भिडिअ लानानै फैलायबाय। आङो दिनै लं भिडिअ लाबोनानै फैलायबाय आरोना। दिनै माने गामसा सोंदों आरो सनाफोर, जोंहा बिहु गामसा सोंदों आरो गोथां दानो नागिरदों आरो दिनैसो आं माने लं भिडिअ लानानै फैबाय आरो सनाफोर। आङो मेरला गोबाव जाबायमोन आरो आङो लं भिडिअ लाबोयो आरोना। आं लाबोनो इन्टारेस्ट गैया आरोना, थेवबो आङो दिनै लाबोबाय। माने लोगोफोरा सापर्ट खालामा नालाय, बेनिखायनो आङो लं भिडिअ होनायानो जाला आरो। दाना ओरैनो सर्ट भिडिअ खालामो आरो गावसोरो आंखौ अना नालाय, बेनिखायनो आङो भिडिअ खालामनो बायो आरोना सनाफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो मानि सायाव आङो भिडिअ लानानै फैदों आरोना। नायनाथ' मिथिखाबाय जानांगौ। नै लोगोफोर, बे हिखौ नै गोथां दागोन आरोना। बैनिफ्राय आरो लोगोफोर बैसिम लाया बेसिम आरो।